Hello guys, जों दा बङाइयावसो दंफैयो, दासो सफैदों बावाखै, होमबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नै मामिया गेलेगासिनो, गेलेदों मामि? बा मामि मा उन्दैखौ दस मास 11 मास जाबायलै। औ सफैबाय। साराव सफैखांनानै सफैबाय। सोदोंबो फैगासिनो। फैदा फैदा। भिडिअखौ देखायहरनि जों। र' बाहेराथिं नायनि जोङो, र' सेन्देल गानगोरनि। बाहेराथिं ओंखारलांसै नामा? सिङाव बब जाबायना थांनो बाबाय। बेखौ नांगौ? नों सालायनो हायालै, हमथानो रोङा नों दानो। सान्दुं गोसा दुंबाय, अखा हाबाय थानाय। थिखोनो हाबावो नै, मामि थिखोदों नों? आजौ आजौ। खेवसै। Wih, Pindah. Pegang, mami. गेलेदों सानैजों, खुसि जालायलायथारदों जिबथैखौ स्कुलनिफ्राय फैनाय नुनानै। दादिसो मा? दादि फिसासो। गेले मेंनानै उन्दुलांबाय मामियानो। दा होनबा गाइस, जों ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय, दसे थानानै थांसै आरोना। ओमफ्राय आं खिथानो बावदोंसो लोगोफोर, बे जों जायनाव फैदों दा, बे जोंहानि मादार इन ल'नि बिनानाव आरोना, बङाइयाव थायो। सरि दे गाइस, भिडिअखौ अखा हानायखाय हाखु दाखुजों डाइरेक्ट गारियावसो लाफैनाय जाबाय, फैनायखौबो देखायस्लाबबोनो हायासै। स' गाइस, भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो। भिडिअआबो सर्ट जाबाय हास्लाबैखाय, फार्स्ट टाइम भिडिअ बानायनाय नालाय आंबो। फाइनालि मोनफैबाय न'आव। अखा हानानै खारथारनांदों। अखासो लोगो मोनथारबायमोन। दे होमबा बिदिब्ला।